सोमदोन बर'नि गोख्रों नाजानायाव एसबी स्टुडिअ आरो स्ट'रआ दिनैनिफ्राय आबुं महर मोनफैबाय। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमानि सुबनखाता बास थाद'ग्रा लांगोनायाव मोनसे समनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर सोमदोन बर' बिथाङा गोदानै स्टुडिअ गायसननायखौ दिनै बेखेवनानै होबाय सुबनखाता बिसिडिसिनि चेयारमेन राजु बर'आ। गोबाव समनिफ्रायनो बिथां सोमदोन बर'आ नाजायै बर' सावथुन मुलुगाव बाहागो लानानै बर' सावथुन दिहुनबोदोंमोन। लोगोसे गंसे सावथुन मुलुगजों लोब्बा थानाय सुबनखाता ओनसोलाव माबा मोनसे सोरजिनो नाजायै दिनै बिथाङा गावनि साननाय बायदि मावफुंदों। सुबनखाता बास थाद'ग्रा लांगोनायाव एसबी स्टुडिअ आरो स्ट'रखौ दिनै बेखेवबाय। गाहायै बेवहाय सिनेमानि भइस डाबिं होनाय, फिल्म एडिटिं खालामनाय, मेथाइ रेकर्ड खालामनाय जागोन। लोगोसे फैगौ रबिबारनिफ्राय मोसानाय आरो मेथाइ खननाय, फोरोंनाय बायदि क्लासबो सोलिगोन होनना फोरमायदों सोमदोन बर'आ। সোমবাৰে অহা ৰবিবাৰে নিউজি স্কুল অপেনিং কৰিব গৈ আছোঁ। সেইকাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ। মই এতিয়াতো মোটামুটি এডমিশ্যনটো ফ্ৰীয়ে কৰি দি আছোঁ। যিটো এতিয়া ক্লাছ ষ্টাৰ্ট হোৱাৰ পিছত মই এডমিশ্যনটো 200 টকাকৈ ল'ব। সেইকাৰণে যিমান পাৰে ছানডেৰ আগতে এডমিশ্যন কৰিবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ। চমুকতাত এই যিখিনি আমাৰ এইটো কোম্পানী হল আছে না, ইয়াত কৰিম। এনেই ডেন্স হ'ব আৰু ভকেশ্যনেল হ'ব আৰু মাল্টি লেংগুৱেজ হ'ব ইয়াত। যিকোনো ভাষাতে কৰিব পাৰিবা আৰু এনেই ভকেশ্যনেলটো এইটো কিবা জাতিৰ কিবা লগৰ কথা নাই। যিটো ভকেশ্যনেল আৰু ডান্সটো একচুৱেলি বড়ো কালচাৰেলটো এতিয়ালৈকে কমাৰ্চিয়েল চিষ্টেমত আমি ল'ব পৰা নাই। সেইকাৰণে কিছুমান আমাৰ জীৱনটো কিবা কৰিবৰ কাৰণে অকণমান অসুবিধা হৈছে। সেইকাৰণে নিজে মই শিক্ষাটো লৈ পেলাই এডিটিং ভইচ ৰেকৰ্ডিং এইবিলাক শিকি পেলাই মই নিজে এতিয়া ষ্টুডিঅ'টো খুলিছোঁ আৰু এনেই ভইচ ৰেকৰ্ড থাকিব, মিউজিক কম্প'জ থাকিব, ভিডিঅ' এডিটিং আৰু স্পেচিয়েলি মোৰ তাতে থাকিব এনেই ৱেডিং ফটোশ্বুট এণ্ড ভিডিঅ' ৰেকৰ্ডিং থাকিব। এইবিলাক গানৰ ৰেকৰ্ডিং হৈ যাব, মিউজিক কম্প'জ হৈ যাব। আচলতে যি ভিতৰৰ অঞ্চলত বহুত প্ৰতিভা থাকে, কিন্তু ষ্টুডিঅ' বা তেনেকুৱা বা গুৱাহাটী বা কোকৰাঝাৰ যদি তেনেকৈ ৰেকৰ্ডিং কৰিব নোৱাৰে, বহুত ল'ৰা ছোৱালী তেনেকুৱা প্ৰতিভাসমূহ থাকি যায়। তেনেকুৱা লোককো কিবা এইটোতো মই কৈছোঁ, আজি যদি মই এসপ্তাহ টাইম দিছোঁ, যদি কৰে কোনোবা 50% লেছত মই কৰি দিম। এতিয়া আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি মই প্ৰচাৰ কৰি দিওঁ। गिबियावनो आं सुबनखाता बिसिडिसिनि चेयारमेन जानानै नोंथांमोननि जि बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नोंथांमोनखौ आं साबायखर बावदों। दिनै सोमदोन बर'नि बेवहाय जि दखान बेखेवनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लाफैनायनि बा नोंथांमोननि थ्रुयै फोसावजागोननि। दा बे समाव आङो चेयारमेन हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों जे बिथां सोमदोन बर' बायदि नाजानायाव दिनै सुबनखातायाव जे मोनसे स्टुडिअ मेथाइ खननाय बा फिल्म प्रडाक्सनखौ एडिट खालामनाय जि मोनसे बावहाय जों मोनबाय अफिस हिसाबै बा स्टुडिअ हिसाबै। दा बे जोंनि थाखाय जोबोर गोग्गानाय। सुबनखाता बायदि ओनसोलाव बे उन्दै समाव जोंबो गोबां मेथाइ खननाय आरो बेबायदि फिल्म प्रडाक्सननि गोसो दङमोन, नाथाय एडिट खालामनाय बा बेबायदि रेकर्डिं खालामनो थाखाय जोङो सुबिदाखौनो मोनाखैमोन। दा बेनिखायनो दिनै बे फंबायनि जि नाजानायाव बेवहाय सुबनखातायाव फैबाय। बे हिसाबै जोंनि खाथि खालानि उन्दै गथ'फोरा बा सेंग्रा सिख्लाफोरा जायफोरा मेथाइ खनदों बा रेकर्ड खालामनो गोसो दङ, भिडिअ खालामदों, बिथांमोननि एडिटिङा जायगायावनो जागोन हिसाबै गोजानाव थांनाय हिसाबै खरसाफोराबो खम जागोन आरो सहज भाबै बिथांमोना खालामलांनो हागोन। बिनि थाखायनो बे मोनसे जोंनि सुबनखाता ओनसोलनि जौगासारनाय आगानसे बारायबाय होननानै आं चेयारमेन हिसाबै बुंनो लुबैयो। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।